खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बड'लेण्ड मिशन सोदोब जायखौ जों बिएम सोदोब होननानै बुंनाय जायो। आंनि दाख्लैबावै बड' रावजों आपल'ड खालामजानाय जाय भिडिअखौ बिएम सोदोबाव इउटुब चेनेलाव आपल'ड खालामदोंमोन बै भिडिअखौ बयबो मानसिफ्रा भाइरेल खालामजोब्बाय। बैफोरनि थाखाय थेंक इउ स' माच रायजो राजानिसिम बे बिबुंथि लानाय बा बिबुंथि होनाय रावखौ बयबो बर'फोरनो आङो दैथायहरनो सानदोंमोन। बे दैथायहरनो साननायाव जाय सुबुङा आंनि बड' मिशन सोदोब बा बिएम सोदोबनिफ्राय डाउनल'ड खालामनानै गावनि डाटाखौ लस सानालासिनो बर' माहारिनि थाखाय साननानै बै डाटाखौ सानालासिनो गाव बे भिडिअखौ डाउनल'ड खालामनानै गावनि फेसबुक पेजआनो जा गावनि फेसबुक एकाउन्टआव आपल'ड खालामनानै बयबो बर' माहारिनिसिम दैथायहरबाय। बे सुबुंनिसिम रोजा रोजा खुलुमबाय, रोजा रोजा साबायखर आरो नोंथांखौबो कंग्रेस जासियो कि बेफोरबायदि खामानि मावनानै नोंथाङा बर' माहारिनिसिम दैथायहरनानै गोबां गिदिर खामानि मावबाय। स' थेंक इउ गाइस फर लाइक एन्ड फर कमेन्ट्स। नोंथांमोननि लाइक आरो कमेन्ट्स बेफोर गोबां गोनांथारमोन आरो बे कमेन्ट्स जानो जाहैबाय नोंथांनि गासिबो 100आव 100%आनो मोजाङानो फैदों आरो बिनि उनावहाय गासिबो मोजां मोनदों बुंनाय रावखौ। मानसिफ्रा खायसे खास्रिब बिस्रिब मोनदों होननानैबो बुंदों। आंथ' बिराद शकिंसो, माने नोंथांमोना बे भिडिअखौ माला फेसबुकाव आपल'ड खालामनानै सोर सुबुङा फेसबुकाव भाइरेल खालामखो फात्ताखौनो मोनस्लाबलायासै आङो। बेफोरबायदिनि थाखाय थेंक इउ स' माच। नोंथांमोना बेफोरबायदि राव आरो बुंनाय बाथ्राफोरखौ बर' माहारिनिसिम दैथायहरनायाव हेल्प खालामबाय। स' थेंक इउ गाइस जाय मानसिफोरा बेफोरबायदि खामानियाव मावदों आरो बेफोरबायदि खामानिखौ मावदों। स' गाइस कमेन्टआव ओरैबायदि फैदोंमोन, खायसे मानसिफ्रा आंनि बैसोखौ नायनानैबो बुंदोंमोन बैफोरबायदि बाथ्रा बुंनाया गासिबो सैथो बै मानसिया बुंदोंमोन आरो सैथोनि उनावहाय सासे मानसि बेफोरबायदि बिबुंथि लानाय मानसिनि बैसोखौबो नायनाय जायो। आंनि बैसोआ खमावबो गिदिर जानांगौमोन जाहैदों बे मानसि सुबुंनि मथेबा। आंनि बुंनाय अर्थ'फ्रा गासिबो सैथो आरो बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो थार आरो बिनि उनावहाय बैफोरबायदि बिबुंथिखौ बा बैफोरबायदि बाथ्रा बुंनाय रावखौ बयनिबो खोमायाव सोनानै होनो हानाय जानोब्ला आंनि बैसोआ देरबावनांगौ जाहैदों। आं सानो बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ खालि बाथ्रा सोदोब आरो अर्थ मिलायगोना मिलायाखै, बाथ्राफ्रा मिलायदोंना मिलायमाराखै बैखौल' नायो। सासे मानसिनि बैसो, सासे मानसिनि सुबुंनि बैसोनि सायाव नायनाङा। बुंनाय बाथ्राया जोंनि हालोदाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव सोलिदों, बैबायदि बाथ्राखौ नायनानैसो गावनि सुद्रायनाय गावनि न'खरनि जा गावनि हारिनि जा बेफोरबायदि सुद्रायनायखौ गावनि न'खराव प्रब्लेम जानाय बा गावनि हारियाव प्रब्लेम जानायखौ बिजिरनानै नायनांगौ। नंमारगौ नंमारा बिनि उनावहायसो बैफोरबायदि सासे गथ' बा सासे गेदेर मानसिनि बुंनाय बाथ्राया सैथो नंमारगौ नङा बेजों मिलायनांगौ आरो बिनि उनावहाय बाथ्राखौ गोसोआव लानांगौ। उन्दै गथ' आरो गेदेर गथ'नि बाथ्रा साननाय गैया बेबायदि बुंनायाव। स' बै सुबुंनिसिम आं खुलुमो आरो बिथाङा जाहाथे बेफोरबायदि साना। आरो कमेन्टआव फैदों गोबां मानसिफोरानो मोजां, आइ सापर्ट उइथ इउ आरो नोंथांजों सापर्ट होगोन नोंथांजों बयबो। थेंक इउ आदा फर एडभाइजिं, थेंक इउ आदा फर मटिभेशनेल भिडिअ आरो बिदिनो गोबां भिडिअ बानायबाय था। स' बेफोरबायदि कमेन्ट्स गोबां फैदों आरो मानसिफ्रा शेयार खालामदों। नुदों आङो शेयार खालामनायखौ, आंथ' मिथिया, आसुरितसोमोन। आंनि लोगोआसो खोन्थाबाय कि नोंनि भिडिअआ भाइरेल जादों, नोंनि भिडिअआ भाइरेल जानानै नोंथांनि भिडिअखौ मानसिफ्रा गोबां नायदों आरो कमेन्टबो होदों होननानै खोन्थाबाय। ओमफ्राय बिनि उनावहाय आं आसरित शकिं जाबाय बिनि थाखाय। ओमफ्राय स' थेंक इउ गाइस फर लाभ। नोंथांमोना बुजिनां आं मिथिखायो, बाट नोंसिनि बे दिमाग आरो नोंसिनि खालि बडि बै कन्ट्रल बे होननायाल' गैया। स' बेफोरबायदिखौ जोङो कन्ट्रल लानांगोन, मोनसे इन्सट्राक्सन सिस्टेमै बाहायलांनांगोन जोङो। मोनफ्रोमबो अर्थ गोनां बिबुंथिफोरखौ स्किप खालामबा जानाय नङा। जों मोनफ्रोमबो अर्थखौ जोङो स्किप खालामालासिनो गासैखौबो नायजोबनानै बिजिरनानै बेफोरखौ फारिलाय हारि दैदेननायाव मदद होयो। स' गाइस जाय मानसिफ्रा दासिम आंनि भिडिअखौ आपल'ड खालामनानै बयनिबो दैथायहरदों बिथांमोननि शेयार खालामनाय बिसोरनि भिउसखौ नायदो।
स' नोंथांमोना नुबाय दासिम बेसेबांसो जादों खमावबो गोबाङानो नायबाय मानसिफ्रा आरो आं नायगोन होननानै आरो शेयार खालामबावगोन होननानै आसा खालामो स' आं दिनै बे भिडिअखौनो बानायो आरो नेक्स्ट टाइमाव आङो गुबुन मोनसे भिडिअ बानायबावगोन फैगासिनो दङ आं बेफोरबायदि भिडिअनि थाखाय नोंथांमोना जुदि मोजां मोनमारोदो आंनि बाथ्रा बुंनायफोरखौ स' नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दाबायनानै हो जाहाथे आंनि बुंनाय स्पिच आरो आंनि बुंनाय रावफोरा नोंथांमोननिसिम सफैगोन थाबनो बैफोर थाब नोंथांनियाव सहैयो बैफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ खोनासंनो मोनो आरो नोंथांमोना थाबनो गुबुन मानसिफोरनो दैथायहरनो हायो स' जोंनि हारिनि थाखाय बेफोरबायदि खामानि मावनांसिगोन आरो बयबो बुजिलायनांसिगोन हिंसाखौ गारनानै मालायनि सासे सुबुं बाथ्रा बुंनायफोरखौ बिदि हिंसा बा जेलियस मेगन सानाय जायालासिनो बैफोर बाथ्राखौ बयनिबो दैथायहरलायनानै जों बर' हारिनि माखासे गुन गैयै बा फरायनाय गैयै बैसोर सुबुंसिम दैथायहरनानै गुन गोनां आरो बुजिनां खालामनो हानायनि खौसेथिखौ लामायाव लानांसिगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोना जाय जेसे हायो एसे खामानि मावनाय जै भारत हारिनि जै थेंक इउ स' माच